खन्थाइनि मुं फैमाल मिजिं। खन्थाइखौ सुजुदों उदालगुरि जिल्लानि प्रदीप बर' बिथाङा आरो खन्थाइखौ आवरायदों आं चिरां जिल्लानि दैमासा ब्रह्म। फैमाल मिजिं। फैमाल मिजिं बे उजिगासेयाव आंनि बे गुवार संसार मुलुगाव नोंखौ लानानै हाजार बिजार सिमां सुजुदोंमोन। नोंजों अराय लोगोरि जाना सुखु दुखु गाबनाय मिनिनाय आलो गोजोन रुजु रुमु संसार जानो, नाथाय मानो फैमाल जाखो? दायाथ' आंनिबो नङामोन, अब्लालाय मानोथो आंखौ थगायखो? सान आरो हर नुजाफैयो साया माया नोंनि मिनिनाय, आं बोरै बावनो हानो? बेनोमोन नामा आंनि नोंखौ मोजां मोननायनि साजाया? सिमाङा आंनि सिमाङैनो जाना थाबाय, थांखिया आंनि अराय फैमाल। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।